दाउखौ गाबनाय दालाइसा दुलाराय बर' फरायसाफोर रामफलफिल दख'रा एबसुनि बेन्दोंनि बिथांमोना दिनै 24थि बोसोरसालियाव जथुम्मा खुंदों। माबायदि हाबाफारिनि गेजेरजों खुंबोगोन नोंथाङा बाहागो लाफैनाय मा बुंगोन बे समाव? गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि गासै अनसायगिरिफोरनिसिम रामफलफिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फैगौ इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइनि गोदान बोसोरनि गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोङो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङावनो थानाय रामफलफिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो जोंनि दाउखा गाबनाय दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दालाइसानि बेन्दोङाव थानाय थाइगिरगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आफादनि 24थि जे बोसोरसालिया जथुम्मा बेखौ दहाय फुंबिलिनि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंगासिनो दङ। दा हाबाफारि बादियै बिथांमोना फुंबिलियाव गुबुन गुबुन बेबायदिनो मेन गेट, मेन पेन्डेल, जामुंसालि बेखेवनाय, बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ उरायहोनाय, मुंख्लंफोरनि मुङै आलारि बाथि सावनाय, बिबार बावनाय, थान्दै जखन्थाइ आरो जोबथा हाबाफारि बादियै जे माने गेवलां मेल बेखौ खुंफुंगासिनो दङ। दा बे गेवलां मेल बा थान्दै मेलनि गेजेरजों एसे सिगाङाव दाउखा गाबनाय दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि फैगौ 2025 आरो 2022 मायथाइनि थाखाय गोदान मोनसे गोख्रों मावफुं आफादबो दाफुंनानै लानाय जाबाय। दा जोङो रामफलफिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै देग्लाय जोंनि दालाइसा एबसुफोरनो गोदान मोनसे बेबायदि हाबाफारि एबा गोदान मोनसे मोन्दांथि एक्सपिरियेन्सखौ बिथांमोननो होनाय जादों। जे जोंनि दख'रानि सिङाव थानाय जोंनि कलेज इउनिटखौ दोनथ'नानै गासै जोंनियाव मोन 8 बेबायदि माने दालाइसा एबसु दङ। बे मोन 8 दालाइसा एबसुफोरखौबो जोङो दाखालि जोंनि दख'रा एबसुनि जे 15थि मावफुं मेलाव मोनसे बिथोन होनाय जादोंमोन जे दालाइसा एबसुफोरा गासैबो सिगां समाव जेरैबायदि दालाइसा एबसुफोरनि बोसोरसालिया जथुम्माखौ माने थेलेबले हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायोमोन, ओइबाराव बिदि जानाय नङा। जोङो जाहाथे बयबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय नांगौबा बोथिसे ओंखाम जानायनि बेबस्था खालामनायनि गेजेरजों बोसोरसालिया जथुम्माखौ ओरै हाबाफारिफोर लानानै खुंफुंनांगौ, बे मोनसे बिथांखि। 2 नाम्बाराव बोसोरसालिया जथुम्मा दालाइसा आफादा खुंफुंनायनि आगोलनो जे गासैबो दालाइसा एबसुनि बिबानगिरि, आथिखालनि जे बिबानगिरिफोर, बे बिबानगिरिफोरा माने गावबागाव दालाइसानि बेन्दोङावनो थानाय जोंनि माने मेलेमजिबिफोर, गुबुन गुबुन दल संगठननि बिबानगिरिफोर बा जोंनि बिमा बिफा आरो स्पेसियेलि जोंनि फरायसा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों सावरायनांगौ। मानि थाखाय? बेनि थाखायनो सावरायनांगौ जे बिथांमोना नैबे गावबागाव दालाइसा एबसुनि फैगौ 2025-26नि थाखाय जे जायफोरा माने गोदान बिबानगिरि जाफैगोन, बिबान मोनफैगोन, बे बिथांमोना बिबान मोननायनि बा जथुम्मानि सानसे आगोलबाबो जे एबसुआ मा, एबसुनि जारिमिना मा, एबसुआव थानानै मा मावनो हायो, जों मानो एबसुनि बिबानगिरि जाफैनांगौ, बा आङो फैगौ 2 बोसोरनि थाखाय माने दालाइसा एबसुनि आफादगिरि बा गुबुन गुबुन बिबाननि थाखाय माने बिबानखौ रुजुनानै आं खामानि मावगोन, बेखौ डिटारमेन्ट जानानै फैयो। बियो थुलुंगा माने लानानै फैयो, बा नैबे गासैबो गियाना एसेब्लाबो बे बिबानगिरिफोरनाव थाबोखायो। बेनि बेबस्थाखौ जोङो खालामग्रोनांगौ होननानै दालाइसाफोरखौ खावलायदोंमोन। दा जोंनिया खुब माने जोङो गोग्गाना लानांगोन, दिनै दख'रानि सिङाव थानाय गासैबो दालाइसा आफादफोरा बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनानै लाबाय। आरो दिनै जेबायदि जोङो दालाइसा एबसुआव बिबानगिरिफोर ओंखारबोदों बिबान लानो थाखाय, बिथांमोना जेरैबायदि माने थुलुंगानि गेजेरजों ओंखारबोदों, बेखौ नोजोर बोयोबा नुयो फैबाय थानाय समाव जोङो रामफलफिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां समफोरनिफ्राय जोङो जोबोद गोख्रों जागोन, बा बेबायदि बिथांखिफोर लानानै उनाव जों खामानि मावनो हागोन। दा समायानो बिब्दिनो थिनदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय 57 बोसोराव आगान सुरदोंब्लाबो जोंनि बर' माहारिनि राव, थुनलाइ, हारिमु, सिनायथि, रैखाथि, थामोन्थानि थाखाय जोंनि नखरारि जेंना, जोंनि समाजारि जेंना, माहारियारि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ जोङो फोसाबनायनि थाखाय बा जौगाहोनो थाखाय, गुस्लायनाय लाबोनो थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावबाय थादोंब्लाबो जोंनि जेंनाफ्रा दिनै खम जायाखै। दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा जों बर'नि माहारियारि आफादफोरा बर' जाथिनि गुबुन गुबुन बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ, बा नोजोर होबावनांगौ दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 1 नाम्बाराव बर' माहारिनि गोख्रोंसिन बा मोनसे बेबायदि माहारियारि आफाद हिसाबै जोंनि आफादनि गासैबो माने दालाइसानिफ्राय लानानै आप टु मिरुसिमा जोंनिया गोख्रों जानांगौ दङ। दा बेखायनो बे नोजोराव जोङो दख'रा एबसुआ
बेबायदि थांखियारि नोजोरजों जोंनि दालाइसा एबसुनि जे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंबाय थादों। बेजों लोगोसे जोंनि रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि बोसोरसालिया जथुम्मा जोङो बेखौ फैगौ 17, 18, 19 जानुवारि 2025 इं अक्ट'खालि जोंनि दख'रानिनो बेन्दोङावनो थानाय बर'पारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथार जोंनि जनता फरायसालिमानि माने दरखं मोखाङाव थानाय अपोजिटाव थानाय फोथारावहाय जोङो खुंफुंनो थाखाय दासिम जोंनि बानजाय आफादा खुंफुं आफादा फुल सुइमाव खामानि मावगासिनो दङ। जाहाथे बाहायबो जोङो माने बयखौबो बाहागो लायो। जोङो हाबाफारिफोरखौ उननि गेजेराव नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो फोरमायनो नाजागोन। आङो बेखौ बुंहरदेरनाय जाबाय। जासिगोन दे।